जों बर'फोरनि देरसिन लोरबांथियानो मा मिथिबायना? जों खौसे नङा। सोरनोबा नांगौ धोन, सोरनोबा नांगौ पावार, आरो सोरबाया निसानि लैथोआव गब'ना दङ। जेब्लासिम जों बेफोरबायदि एना एनि, लाब लकसान, गावनि जौगानायखौल' साननाय, बेफोरबायदि थाबथेनाय जेनिफ्राय ओंखारनो हाया जों, अब्लासिम उदां जानाय नङा। नैबे सिगाङाव होनाय भिडिअ एन्ट्रखौ नुनानै नोंथांमोना निस्सय आसरित जादों बा गोमोदोंबो जानांगौ आरो किसुमाना नुखाबायबो बा किसुमाना नुवाखैबो जानो हागौ। दा बे सिगाङाव होनाय भिडिअ एन्ट्रआ बेनो जे जोंहा बर'फोरनि मोननै पलिटिकेलनिबो दैदेनगिरि, अर्थात लिडार, जायखौ बुङो आगुनि बिपिएफ सरकारनि हाग्रामा महिलारि चिफ आरो दानि गोदान बिटिआर सरकारखौ सालायबाय थानाय बर्थमाननि चिफ प्रमद बर' सार, बिथांमोनखौ मोनसे धोरोमनि मिथिङावनो, अर्थात औ बर'फोरनि धोरोमनि मिथिङावनो सानैखौबो मोखांजों मोखां स्रें जिरायलायनानै एसामिसफोरनि जिथुनाखि किर्तन गायनाय होनो, नङा होमबा? बिसोरो बे किर्तन गायनाय समाव सानैखौबो मोखांजों मोखां फज'नानै दोननाय बा जिरायनायखौ नुनो मोनदों। आरो लोगोसे नोंथांमोना सिगाङावनो सानैबो आखाइ गोरोबलायनाय बा हेन्डसेक लालायनाय नोंथांमोना नुनो मोनदों। स' बे भिडिअखौ नोंथांमोना नुनानै आसरित जादों, निस्सय जाखागोन। आंबो जादों आरो गुबुनाबो जादों जानांगौ। मानो होननानै बुङोब्ला जोंनि बर'फोरनि बा बर' लिडारफ्रा बयबो जुदि मोननैबो पलिटिकेला बेफोरबायदि गोरोबलायनानै, आखाइ हमलायनानै, जोङो बिदा फंबायनि फिसासो, जोङो सासे इसोरनिनो फिसा होननानै सानलायनानै, जिथु गोरोबथा जालायनानै गोदना गोबालायनानै जेरै बेयाव गोबाज्रांलायदों, फाफ्लि बुज्रांलायदों हाग्रामा महिलारिया प्रमद सारखौ, नङा होमबा? थिग बेफोरबायदि मिनिलायनानै अराय समनि थाखाय मिनि खुसियै बिटिआरखौ सालायलाङोब्ला बा बड'लेण्डखौ सालायलाङोब्ला बेसेबां जोंनि बर' हारिया जौगाथाय जागोन, नंगौना नङा रायजो राजाफोर? बेसेबां गोग्गानाय मोनगोन। आरो हाजार हाजार बर' फिसाफ्राथ', लाख लाख बर' फिसाफ्राथ' बे खाबुखौनो नेनानै दङ, माब्लानि समाव जे जोंनि पलिटिकेल मोननैया, अर्थात प्रमद बर'जों आरो हाग्रामा महिलारिजों बायद'था पलिटिकेलनि गेजेराव बिपिएफ आरो इउपिपिएल माब्ला खौसे जानानै हारि जौगाथाय एबा समाज जौगाथायनि थाखाय जि जायगाफ्रा गोदोसोनानै दङ, जि जायगाफोराव गोबांथार सरखारनिफ्राय खामानि दामानि मोनाखै बा आसनिफोर मोनाखै, बेफोर जायगाखौ मावना होगोन, नै बेफोरबायदि खाबुखौ गोबाङैनो रायजो राजाफ्रा बा बर' फिसाफ्रा बयबो नेनानै दङ। आरो जिथुनाखि रायखांनो गोनां जायो, जोंहा रिहेबिलिटेसन मोननो गोनां, एक्स ग्रेसियानि मोननो गोनां, मुंख्लं न'खरनि मोननो गोनां, बिथांमोनाबो नै बेफोरबायदि जिथु बर'नि पलिटिकेल मोननैया खौसे जायोब्ला सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय सफैजोबनो थाखाय बारा गोबाव सम नाङा होननानै आं सानो। आरो बै जिथुनाखि एक्स एनडिएफबिनि बिथांमोन, मोनसे समाव हाथियार लानानै हंग्राम खालामबोनाय, गावनि जिउखौनो बावसोमबोनाय, बै बिथांमोनाबो सरकार फालनिफ्राय जिखुनु साख्रि बाख्रि मोनैनि खुनु खोथायानो गैया आरोखि। जोंनि बर' नि पलिटिकेलफ्रा बा बर'नि दैदेनगिरि लिडार्सफ्रा जिथु बेफोरबायदि आखाइ हमलायनानै खौसे जानानै खामानिखौ मावलाङोब्ला, दा रायजो राजाफ्रा मा सानदों? निस्सय गोजोननाय मोनदों, बयबाबो आराम मोनदों, बयबाबो एकदम गोग्गानाय मोनदों। आरो जुदिहाय थारैनो नैबे धोरोमनि मिथिङाव बा बे बेलायाव जेरैबायदि आखाइ हमलायदों, फाफ्लि बुज्रांलायदों, बेफोरबायदिनो पलिटिकेलनि बेलायावबो बिथांमोना ज' जानानै, खौसेथि जानानै दोंसे लामाजोंनो आगान सुरबाय थायोब्ला, मोनसे न'खरावनो थालायनाय बायदि सानफ्रामबो साइकेल गंसेखौनो सालायलायबाय थायोब्ला, थोरसि गंसेयावनो ओंखाम जालायलायबाय थायोब्ला, बे हाग्रामानि थोरसि, बे प्रमदनि थोरसि होननानै बासिलायालासिनो, नङा होमबा? बेफोरबायदि बासिलायालासिनो जालायलायबाय थायोब्ला जोंनि बर' हारिखौ आरो सेरनायनो हानाय रावबो गैया होननानैसो आं सानो। आरो बयबो सानदों जानांगौ, जोंनि बर'नि मेलेमजिबि सुबुंफ्रा बा सान्थौगिरिफ्रा। जे जाय हक धोरोमनि मोनफ्रोमबो बिथिङाव दिनै जोंनि बर'आनो जा, जोंनि बर'फोरनि गेजेराव ना, बाथौ धोरोमानो जा, ब्रह्म धोरोमानो जा, मा जिखुनु बिभिन्न धोरोमनि मानसिफ्रानो जा बा खृष्टान धोरोमानो जा, मोननैबो पलिटिकेल हान्जानि दैदेनगिरिफोरखौ मोनसे मिथिङावनो ज' खालामफेरनो हायाखैमोन आरो आं नुफेराखैमोन। माब्लाबानि समाव दङमोन नामा, आं बेखौ मिथिया। नाथाय नैबे जिथुनाखि एसामिसफोरनि गावसिनि भगबान होनदों, कृष्णनिसो जोनोम सान ना मामोन, नैबेवहाय माने सानैखौबो आखाइ हमलायनायखौ नुबाय, सानैखौबो स्रें मोखांजों मोखां फज'लायनानै दोननायखौ नुनो मोनबाय। जोबोद खुसिनि बाथ्रा, जोबोर मोजांनि बाथ्रा। दिनै जि बर'फ्रा मावनो हायै खामानिखौ हारसाफ्रासो मावदों आरो बिथांमोनखौ सानैखौबो मोखांजों मोखां फज'नानै दोननो हादों आरो बिथांमोनखौ आखाइ हमलाय होनो हादों, बे जोबोर गोजोनथावनि बाथ्रा। नाथाय जोङो अराय सम बेखौनो हास्थायखायो, जायनि बेलायाव दिनै बर'फ्रा बेसेबांबा गोबाव समनिफ्राय बर'लेण्डनि मुङै सोमावसारबोबाय, बर'लेण्डनि मुङै हाजार हाजार बर' फिसाफ्रा जिउ बावसोमबोनांबाय, बर'लेण्डनि मुङै हाजार हाजार बर' आइजोफ्रा जिनाहारि जानांबाय। गोबांथार काहिनि जालांबाय। जोंहा आरो जोबनोनो बारा गोबाव सम गैलिया, बर'फोरा बा बर' फिसाफ्रा जोबस्रांलांनो बारा गोबाव सम गैलिया होननानै बुंनो बुंथावना एबा बुंजाथावो। बे समाव जोंहा मोना नङा बिटिआर एकर्डखौ मोनबोबाय। थिग दा बिटिआर एकर्डखौ मोननायजों बर' बिमाफोरनि मेगननि मोदैया जोबस्रांलांगोन होननानै, बर'फोरनि केलेंखारि बा गोरिब न'खरनि फिसाफ्रा एसेबाबो सरखारफोरनिफ्राय अनसुंथाइ मोनगोन होननानै, जिथुनाखि बर'फोरनि माखासे गोबांथार जेंनाफोर थानाय, बै जेंनाफ्रा सुस्रांजागोन होननानै बिटिआर एकर्डखौ खालामनानै लाबोनायनि गेजेरजों दिनैसिमबो सुस्रां जायाखै। थिग बेखौ नोजोर बोदों जानांगौ जोंहा गुबुन हारिफ्राबो। जुदि बेफोरखौ नोजोर बोनानै जोंनि बर'फ्रा खालामनो हायोब्ला, दिनै आं नुनो मोनमारबाय जे ब्रा ब्रायैनो एसामिसफोरनि जिथुनाखि ससियेल मिडियानि गेजेरजों बा जिखुनु धोरोमनि माबाजोंहाय जोङो दिनै नुनो मोनबाय, बे बिथांमोनखौ जोंनि बर'नि दैदेनगिरि सानैखौ आखाइ हमलाय होनो हानाय बा फाफ्लि बुजांलाय होनो हानाय आरो स्रें फज'लायनानै दोननो हानाय। स' बेफोरबायदिसो जानांगौ। Thank you so much. आं गोजोननाय मोनदों, जोंहा बर'नि लिडार सानैयाबो आखाइ हमलायलायदों, जोबोर गोजोनथाव बाथ्रा। आरो आंबो आसा खालामो जे जाहाथे फैबाय थानाय इयुनाव नोंथांमोनहा हायोब्ला नैबे 2025नि जानो गोनां इलेकसनावनो नोंथांमोनहा आखाइ हमलायनानै जयै जिथु इलेकसनखौ गेलेलाङोब्ला आरो देरहानानै नोंथांमोनहा जाहाथे बे नोंनि सिट आंनि सिट होनलायाजासे समानै रानलायनानै जिथु मावलायलायोब्ला, गोबांथार जोंनि बर' हारिया आरो जौगानो बारा गोबाव सम नांनाय नङा होननानै आं सानो। स' नोंथांमोना मा सानदों सोर, कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो। आरो लोगोसे बेफोरबायदि खौसे जायोब्ला मोजां ना गाज्रि, नोंथांमोना फोरमायहरनो हागोन। জয় রাধে রাধে কৃষ্ণ কৃষ্ণ গোবিন্দ গোবিন্দ বল রে। জয় রাধে রাধে কৃষ্ণ কৃষ্ণ গোবিন্দ গোবিন্দ বল রে। রাধে গোবিন্দ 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 গোবিন্দ। গোবিন্দ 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 গোবিন্দ। গোবিন্দ বলি সদা রে। রাধে গোবিন্দ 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 বলে সদা রাধে। জয় রাধে রাধে কৃষ্ণ কৃষ্ণ গোবিন্দ গোবিন্দ বল রে। জয় রাধে রাধে কৃষ্ণ কৃষ্ণ গোবিন্দ গোবিন্দ বল রে। কারুর মন কপট কাপুরে বলনে বল হরি হরি। কারোরে মায় কপট চতুরে হরি হরি হরি। হরে নাম পরম ব্রহ্ম নাম পরম জয় রাধে রাধে কৃষ্ণ কৃষ্ণ গোবিন্দ গোবিন্দ বল রে। জয় রাধে রাধে কৃষ্ণ কৃষ্ণ গোবিন্দ গোবিন্দ বল রে। রাধে গোবিন্দ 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 গোবিন্দ। গোবিন্দ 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 গোবিন্দ। গোবিন্দ বলি সদা রে। রাধে গোবিন্দ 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 বলে সদা রাধে। জয় রাধে রাধে কৃষ্ণ কৃষ্ণ গোবিন্দ গোবিন্দ বল রে। জয় রাধে রাধে কৃষ্ণ কৃষ্ণ গোবিন্দ গোবিন্দ বল রে। কারুর মন কপট কাপুরে বলনে বল হরি হরি। কারোরে মায় কপট চতুরে হরি হরি হরি। হরে নাম পরম ব্রহ্ম নাম পরম।